खुलुमबाय जोबोद गोजोननाय खौरां आरो मोजांनि खौरां दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट BSU जों लोगोसे उदालगुरि ब्लक भैरबकुन्द ब्लक धोनस्रि ब्लक हरसिंगा ब्लक रौता ब्लक 5 नं सेरफां ब्लक मोनबा ब्लकजों दिनै जोङो खौसे जानानै उदालगुरि कलेजाव BSU नि दानाय जाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै BSU दानायावहाय उदालगुरि कलेजनिफ्राय गैयाबाबो मटामटी 300 स्टुडेन्टआ जोंखौ हेफाजाब होदों जों बहुत गोजोननाय मोन्दों दिनै उदालगुरि कलेजावहाय मोनसे BSU नि दानाया दिनै जाफुंसारनो हाबाय नोंथांमोननि जिखिनि BSU दाबाय नोंथांमोननि मेइन मथ'आ मा एजेन्डाया मा BSU होननाय लोगो लोगो गोबाङा सानगोन बिथांमोना मोनसे राजनितिजों लोब्बा दं ना बिथांमोना माखासे फैबाय थानाय समाव मोजां सुबुङारिफोरनि थाखाय मावलांगोन होननानै मिजिं आखा बायदि होनानै दङ निस्सय जों फारसेनिफ्राय नायोबा जों गासिबो दलावहाय जों बुंनो थाङोबा गासिबो दला मोनसे फरायसा आफाद थायो नङा होमबा जों नाम बुंनो थांला BJP निफ्राय लानानै कंग्रेसनिफ्राय लानानै गासिबो दलानो मोनसे फरायसा आफाद थायो थिग बेबायदिनो BSU आ जाहैबाय बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन BTC आव एबा बड'लेण्डआव बेसेबां जाति हारि दङ बिथांमोनखौ गासैखौबो खौसे खालामनानै BSU आ जोनोम जादों जोंनि मेन उद्देश्य एबा जोंनि BSU नि थांखियानो जाबाय फरायबाय थानाय गथ' एबा जायफोर फरायनानै ओरैनो दङ बिथांमोननि थांना थानायनि लामा आरो बिथांमोननि संसार जानाय एबा जोंनि गासिबो बेफोरखौ नोजोर नायनानै जोंनि BPF सरकारा मोनसे सिद्धान्त एबा मोनसे थांखि लादोंदि जाय फरायनानै बिथांमोना साख्रि मोना आरो एबा जाय फरायनानै बिथांमोना साख्रिनि बेलायाव खारो बिथांमोननो थाखाय गोजानाव फरायनो थाखाय फाइनान्सियेलि प्रब्लेम एबा जाय फरायनानै जुदि साख्रि मोना बिथांमोननि थाखाय थांना थानायनि लामा बिजनेसनि मावनायनि थाखाय बेफोरबायदि राहा लानायखौ जों नुनो मोनो आरो नाथाय बेबायदिखौहाय गोबाङानो दायो ससियेल मिडियायावहाय जुदि प्रमद सरकारा मोनसे दिनै बे फरायनायनि बेलायावहाय बेबायदि मोनसे खाबुखौ होदों आरो दिनै नोंथांमोननियाव बे टुइन अपोजिसन पार्टिया BPF आ दिनै नोंथांमोना बेबायदि मोनसे मोजां मोनसे इनिशिएटिभ मट'खौ लाबाय बेनि बेलायाव मा फोरमायनो सानो जों सोरबा संगठन एबा बेलेग जों सोरबा पार्टिखौ जों दिसिनो थाङा गासिबाबो गाव गावनि मोनसे एजेन्डा थायो नङा होमबा UPPL सरकारा दिनै मा मावदों मा मावाखै एबा UPPL सरकारा दिनै फरायसाफोरखौ दिनै मा लाइनाव लांदों मा लाइनाव लाङाखै बेखौ BTC बाखिन्दा रायजोफ्रा बुजिनो हागौ नङा होमबा थिग बेबायदिनो बिथांमोना मावनाय मावैखौ जों बेखौ बुंनो थाङा रायजो राजाफ्रा नुदों थिग बेबायदिनो बिथांमोननि मावनायाव जोंहा जेबो बादा गैया बिथांमोना जाथिनि थाखाय मावदों हारिनि थाखाय मावदों बे मोजां बाथ्रा खिन्थु दिनैनि थारिखसिम जों नुनो मोन्दोंदि आजि 5 बोसोर बारलांबाय बेयावहाय जुदि जोङो साख्रिनि खोथा बुंनो थाङोबा आरो किसुमान फरायनानै थानाय गथ'फोर बिथांमोना सुबिदा मोननांगौखिनिखौ मोननाय बेफोरखौ जों नुनो मोनाखै आरो बिथांमोना जि रादाय होदों बे गासिबो फैमाल जों दासिमबो बिथांमोननि रादाय होनायफोरखौ जोङो साक्सेस जानायखौ जों नुहुराखै आरो फैबाय थानाय समाव जोंनि BPF सरकारा मोनसे थांखि लादोंदि फरायबाय थानाय गथ'जों लोगोसे गासिबो फरायना थानाय गासिबो सेंग्राफोर सिख्लाफोरनि थाखाय बोसोरावहाय 100 कोटि बाजेट होनाय जादों थिग बेफोरखौ नोजोर नायोबा जों बुजिनो मोनोदि जाय फरायना ओरैनो दङ बिथांमोननि थाखाय बिजनेस एबा थांना थानायनि मोनसे लामाखौ जोङो नुहुरो आरो जेनेबा दा 100 कोटि BTC आवहाय बोसोराव जुदि 100 कोटि होयोबा मोनब्रा डिस्ट्रिक्टआवहाय जों बेखौ डिभाइड खालामोबा मोनसे डिस्ट्रिक्टआव जोंहा गैयाबाबो 20 कोटि दा बैफोर 20 कोटि फैसाखौ जोंनि BTC आवहाय बेसेबांखि फरायनाय गथ'फोर दङ आरो फरायना थानाय गथ'फोर दं बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां सुबिदा होनायखौ जों नुहुरदों आरो जों बहुत धन्यबाद एबा जोंनि BPF दलनि हाग्रामा सारखौ जोङो बाख्नायनांगोन दि बिथांमोना फरायनायजों लोगोसे BTC बाखिन्दाखौहाय इसां गोजौआवहाय इउनिटि लाबोबाय जोंनि आजि जोङो नायनो थाङोब्ला 1989 आव जेब्ला जोङो गुफुरावहाय जेब्ला जों आबसु आन्दलननि खोथाखौ जों बुंनो थाङोब्ला जों बैनिफ्राय लानानै दिनैसिम जोंनि बर' हारि एबा जोंनि बर' जाथिया बेसेबांखिनि गोजौ आवगायदों जों बेखौ नुनो मोन्दों आरो जों जोनोम जानायनि जन्थु जों जेब्ला उन्दैमोन बै समाव जोंनि थासारिजों लोगोसे जोंनि BTC एबा बड'लेण्डआव बेसेबांखिनि रायजोफोर दं बिसोरनि संसार जानायखौ जों नोजोर बोयोब्ला बे 17 बोसोराव हाग्रामा सारनाय सरकारावहाय जों बुहुत डेभेलपखौ जों नुनो मोन्दों आरो दा बेखायनो गोजोननाय बाथ्राया बेनोदि उदालगुरि कलेजाव दिनैहाय बेफोरखौ बुजिनानै उदालगुरि कलेजाव मोनसे BSU
इउनिटखौ जोङो दिनै दाफुंनो हादों आरो माबा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे 500 टाकानि लेखाखौ 15,000 बनायदों दा बिनि सायाव नोंथांमोननि जि BUSUनिफ्राय मा इनिसियेटिभ लागोन बेफोर खोथाखौहाय गोलावै बुंनाय थांबा बहुत गोलाव जागोन इसांखिनि आं मोनदांनायावहाय आंनि बुजिनायावहाय आंहा बेयाव इसां नलेज गैया खिन्थु आं रिसार्च खालामदों बेथ' मोनसे आयेन बेरेखा महरै जादों जुन्थु बुस्थुखौहाय जोङो मा होनदों 500खौहाय जोङो बेसेबाङावहाय माबादों दा 1500 दा बेफोरो मोनसे आयेन बेरेखा होनना जों बुंनो सानो आरो दा बिथांमोना बेफोरबायदि माने 2 नम्बर एबा नंखाय बेफोरबायदि खालामनायखौ जों लुबैया आरो